जोङो रावबो बिपिएफनि सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा लिडारखौ जोङो गाज्रि मोनाखै। बे निसिमाया अपोजिशनाव थानानै 5 बोसोर बेक जाखाबाय। सान्थिया फैदोंबाबो 100% सान्थि जोङो गोजोननाय मोनाखै। आङो सिगांनि बिपिएफनि जि सरखार सालायनाय बेखौ आं दुसिनो थाङा। जेबो मावाखैबो होननानै आं बुङा, मावदोंमोन। मा उद्देश्य लानानै नोंथाङा इउपिपिएल दलाव जयेन जाखो? गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम दिनैहाय बेहाय खैला मैलाव फैनानैहाय जोंनि निसिमाखौ एसे माबा लाफैनायनि थाखाय साबायखर बावग्रोनाय थाबाय। जे आं एबा आंजों लोगोसे दिनैहाय जोङो अनुस्थानिक भाबे 17 जन गासिबो बिपिएफनि गोजा जोङो अनुस्थानिक भाबे जयेन जाबाय। दिनैनिफ्राय जोङो इउपिपिएल जाबाय। जे जोंनि इउपिपिएलआव हाबनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय गुबुनफोर बायदि नङा आरो। गुबुनफोरा सोरबा लिडारखौ माबा मोनसे स्किम मोनैनि एबा माबा मोनसे बोराबनानै दल सोलायो। जोङो दिनैहाय बेबायदि थांखिजों जोङो दल सोलायाखै। जोङो रावबो बिपिएफनि सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा लिडारखौ जोङो गाज्रि मोनाखै। जोंनि मेन इउपिपिएलआव हाबनायनि थांखिया बेनो, माने जोङो अपोजिशनाव थायोबा जोङो रुलिं सरखारनिफ्राय जोङो डेभेलपमेन्टनि जोङो स्किम बिनो उसुबिदा जायो। बेनिखायनो जों ओरैनोखि सिगाङावबो जोङो बे निसिमाया अपोजिशनाव थानानै 5 बोसोर बेक जाखाबाय। आरो एबारबो रानिं जितु बिपिएफनि सासे जोंहा एमसिएलए देरहाना दङ, बेबोथ' अपोजिशन जाहैबाय। थाङै थुङै जोङो 10 बोसोर जुदि जोङो अपोजिशनाव थायोबा जोंनि ओनसोला बेसेबां बेक जागोन। नोंथांमोननि बे ओनसोलाव जिखिनि 17 बोसोरनिफ्राय लानानै दासिम 3 बोसोर जोंनि गोदान सरखार माबायदि जौगानाय नुदों? जौगानाय बेनो मेनआ जाहैबाय जोंनाव सान्थि फैदों, बेखौ बुंनांगोन। सिगाङाव जेरैबायदि एसे सान्थिया फैदोंबाबो 100% सान्थि जोङो गोजोननाय मोनाखैमोन। खिन्थु दायो जितु प्रमद बर' सारनि जि इउपिपिएल सरखार, बिथांनि सरखार सालायनायनिफ्राय बे 3 बोसोराव जोङो गोजोननायखौ जोङो नुनो मोनदों, सान्थियाखौ जोङो नुनो मोनदों। बेखिनि आरो नोंथांमोना सिगांनि समाव बिपिएफनि समाव खामानि मावनायाव माबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावदोंमोन? दा प्रेजेन्ट दा नोंथांमोना जुदि ओंखारबोनो गोनांनि मेन जाहोना मा? आङो सिगांनि बिपिएफनि जि सरखार सालायनाय बेखौ आं दुसिनो थाङा। जेबो मावाखैबो होननानै आं बुङा, मावदोंमोन। खिन्थु बे 17 बोसोराव जेसेबांखिनि मावदों बिनि गोसो जायोबा आरो बिनि डाबल मावनोबो हागौमोन। खिन्थु मा जाहोनाव माखासे गोबां मावदोंब्लाबो गोबाङानो डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा थालांना दङ। दा बे थालांनाय खामानि, डेभेलपमेन्टनि जि खामानि, बेफोरखौ जोङो अपोजिशनाव थानानै जों खामानि मावनो हाया। बेनिखायनो जोङो 17 जन जोंनि जोहोलावफोर जों जयैनो सिन्था खालामनानै नांगौबा जोंनो जयैनो दानि जि प्रमद बर' सारनि सरखार, इउपिपिएलनि सरखार, बेहाय जोङो ज' जयेन जानानै जोंनि ओनसोलनि कयेकथा जाहाथे जों डेभेलपमेन्टफोर लाबोनो हायो, नैबे थांखिजों जों ज' फैनाय जादों। बेखिनि औ बिथांमोननि बा बिपिएफनि माबा मोनसे खहा जागोन नामा नैबे निसिमा ओनसोल हिसाबै? निस्सय खहा जागोन। थारमाने बुंनो थाङोबा जोङो आमथिखा प्राइमारिनि, दा बुंनो थाङोबा आमथिखा प्राइमारिनि जेसेबां बिपिएफनि इयुथ सेंग्राफोर जोहोलावफोर दङ, फ्राय फैजोब्बायखौनो बुंजासै। जोङो 17 जन दिनैहाय जयेन जाबाय, गासिबो बिपिएफनि गोजा। होमबाथ' एसेबाबो खहाथ' जाखागोन। दा बेहाय जों जुदि इउपिपिएलआव हाबनानै जुदि लकेलनि 2-3सो जुदि डेभेलपमेन्टनि खामानि जुदि मावफुंनानै होफैनो हायोबा, बेहायथ' लसआ सोरबा बिपिएफनिबो जाया, सोरबा बेक्ति मानसिनिबोथ' खहा जानाय नङा। बेफोर गासैबो बिथिङाव जोङो नोजोर होनानै जोङो दिनै जयैनो जयेन जानाय जाबाय।